आबैया दिनो हाला आरो दाना जालाय जायाखै आयौ बेखौ दिजोबनांगौ आरो दे थाब मागना रुवाथि लाबोदों मागना 15,000 मासाव मागना 15,000 बेदरा दा मोनजानाय नङा थाब गैयाबा दिनै जोंनि गामिनि बल खेलाथ' खालि दासिमबो बुरि देहायाव इम' देनानै जानांगौबा आबैयाथ' दिनो हाला हाजिरासो होयो होमबाबो दाबो इमाव फाननानै जाबावो होमबा मा जागोन दे दे माबा दे आबैया दिनो हाला गोजौ खालामदों सिङावनो ओइ आं देनानै गेब्लेखांखाबाय आबैयाथ' देनो हाखालाना आबै लांदो बेयावनो दा अखा हाबासो थिगोन आबैयाबो देनो हाया नालाय फालाबो रल जाय हिनजावा फैगोन इबाव देनांनाय नङा गोग्लैगोन इमाव देनो सोलोंखा सिख्लाफोर दानिफ्रायनो आंजों हायो आं देनो रोंखायो हाथासुनि हाबायाव अनला देनांगौथ' ओरैनोबा सोलोंना लाखा सिख्लाफोर हाथासुनि हाबायाव अनला देनांगोनबो सोरनिबा गामियाव गबावासो आखाइ साबाबो आबैया गोदो अनला देनाङाखै एबा देनाङाखै हाबायाव आबै बे बिलाइया गेब्ले आं दोखो गेब्लेहोखादों दहायनो नोंना बोलोआ बारा नालाय दासो देनांदों दासो फाला बदल गोख्रै देफै माखौ जायो नोङो गोख्रै दे गैला नै बेखौ देजोबनांगौ गासिबो देनो सोलोंखा दहनसो देनो सोलोंखा आबैयाथ' देया मानो होनबा आबैया मास्टार जाबाय नालाय रोंखायो जाम्बिलाय आबैनाव देनो थाखायो देलाय दे देलाय दे खोख्लैजोबोसो बे दे फालाम दे लागाव 1 घन्टा लागाव गोलैगोन मोजाङै खायलें लानाङा माबाखौ 1 घन्टा नालाय मानसिखौ बाग्रां खायलें लानो नाङा बे माबाखौ गायहेनखौ बाग्रांसो गैला बे जाला मेंबाय ओंखाम जानायावथ' दाबुसै ओंखाम जानायाव आयौ जोङो खुरगासे जायोबा बे खुरगाथाम जायो नामा गथ'निया दाखालि खुमब्राजों नामोन नामा दाखालि ओंखामानो थोआखै आइया मोनजायासै ओमफ्राय खखा नायनायाव देनजारसो दिनथिया मानसिखौ नायबा हौवाबो नुवा हिनजावबो दे बेखौ एसे गेब्लेहो दा चक्लेट मोनजागोन आं देनानै दे नोंसोर गेब्लेबायबो नामा दे गोग्लैगोन गैखाला नै आबै सालिनायखौ देखांबाय
मेंबायबो दुनसिया मेङाखै मनाजों सालि जाम्बिफोरलाय इमाव देनो सोलोंनांसिगोन ना दुनसियाबो मनाजों ओरै खालामनांगौ नों दानो होखासै आरो इमाव देनानै फाननांसिगोन जोंहाबो देनां दे दुनसि सानैजों इमाव देनानै जोंहा फानगोन दै